Hello everyone, welcome back to my Son of Bogdan YouTube channel. लोगोफोर दिनैहाय दङ जोंनि शुटिंनि केम्प साइटआव दङ माने लामा आरो ओमफ्राय नोंथांमोना बेखौ मानि थाखाय लादों मिथिखाबाय गोसोम नायोब्ला एकदम डेन्जार जागोन दे एबारनिया नै बिसोर गासिबो खामानि गोजा जों थांगासिनो दङ दायो शुटिंनि थाखायहाय नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय थाबैनो जांख्रिथायनि थैसाम 2 खौ नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय बेहाय ओरैबायदि एक्शन नुगोन एबारनिहाय लास्ट पार्ट 1 थ' हेभि खामोन नोंथांमोना दा 2 खौबो ओरैबायदि हेभि नुगोन नोंथांमोननि सापर्टल' नांगौ दायो नोंथांमोना बेबायदिनो 1 खौ जेरैबायदि सापर्ट खालामनांगौ बेबायदिनो 2 खौबो सापर्ट खालाम ओरैहाय दिनैहाय ब्लेक पेन्टारनि शुट सोलिगासिनो लोगोफोर नै अ जामाल गलि मारिम हैद तेरि दमसो होफिनो माथो ओरै जागासिनो दङ नै शुट ब्लेक पेन्टार बिसोरो माने अल आउट अपारेशनाव फैगासिनो दं दिनैहाय पुलिस खारो अ फट'आ नोंनि मा डाइरेक्ट रिटायारमेन्ट लाबाय 30 बोसोर जायैयावनो रिटायारमेन्ट लाबाय आदानि मा जानोमोनलाय खावलाया आंबो गारा साफा लागायजोबगोन आं खिथेर लागोन जागोन जोंथ' जिहोजोबगोनसै इसोरखौ र' शुटिं नायग्राफोर नै ग्रोन मेला हस्पिटालाव दसथा 13 जालायबाय टाइमा दाबो माने मैयाहाय 1:30 नोंथ' फैनानै खाखुमानानै दुगैग्रोदों आं बिराद माबा मोनबायमोन माथो खालामनो सानसे थानांगौ ओमफ्राय फैनानै ओंखाम जानानै जायो गोसो जानानै खाखुमादों बायदि मोनखादों आं नों मिथिं मोनसे जिरायफैदोंमोन दां मिथिं जोबग्रोमोनानै नोङो उन्दुदों नोङो मिथिं गैया आरो ओंखाम जानो खस्थ' खालामगासिनो दं लोगोफोर नोंसिनि थाखायनो नोंथांमोना नुगोन बेबायदिनो सापर्ट खालाम दावहाथिलियाव ओंखारलायबाय लोगोफोरनि दा गोसोमफोरजोंहाय दिनैथ' गोसोमफोरबो ओंखारबाय मैयाबो ओंखारबाय आमी खत जायासै अल आउट अपारेशन चल ऑपरेशन जिंदाबाद गंडगोल चल ओंखारबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था एकदम रेडी टु होआलाना खानाय बारा फरायसा आमी বিশ্বাস नकरे आमी बंदुक निदिम कोर्ट बा लय যাব लोगोफोर दायो जों दंफैयो नै मालिबिटा एकदम भुटान बर्डार मोनसे हाग्रायाव दंफैयो जोङो बेहाय दा सेटआप बानायगासिनो दङ ओरै हाग्राबारिनि बे हाग्रा हाबजोब्बाय आरो ओमफ्राय बेहाय फुरा जोंनि ब्लेक पेन्टार हानजाजों दङ नै ओरै बिजुआ दा कामान्डार बायदि जाफ्लानानै दं एसएलआर लानानै सेल्फ लडिं राइफेल औ बेखौ लानानै एसे कामान्डार बायदि जाथ'दों बेखौ ओरै दङ आसलफोरा ओइ আজি কি আজি গুলাগুলি হ'ব পাৰিব দেখোন অপাৰেশ্যন অল আউট মানে কি হ'ব আৰু আজি তো দেখিব আৰু তাতে হা মানে কি হ'ব বস্তুটো আজি নিজে ডিউটিত আহিছে নাজানে এতিয়া না এইটো খবৰ নোৱাৰে ভিডিঅ'ত হ'ব অপাৰেশ্যন আছে আজি পুৰা মাৰা খাটা হ'ব মইতো অলৰেডি লোৱা হ'ল ডাইৰেক্ট হেডশ্বট মাৰিম দেই এইটো M16 ओरैबायदि जायगायाव हिट जागासिनो दं लकेशना ओमफ्राय ओरैबायदि मानसि सिनेमानि दानो माने जाखाबाय बायदि जाबाय आरोखि दिनै सिमा दिनै सफैदों नै दाखालिनिफ्राय सोंबायलै नोंसिनि राइडारनि सिमा मान फैयाखै होननानै आदा दिनैसो लाबबाय खिन्थाहरदो एसे फैबाय एकदम एबार खाबायनासै नोंखौ मा रिटायारमेन्ट होबाय नामा रिटायारमेन्ट आं जिआइजिनिफ्राय बेनो सोलिगासिनो नालाय दाबो आं अर्डार होनायानो लागु जागासिनो एसपिया बिराद टेनसन ड्रेसा बिराद जोथोनै दोन्दोंमोन दाखालि बाजिया नलायखाबायरा रिटायारमेन्ट जाबाय बिराद टेनसन दं एसपिया एक्चुअली रिटायारमेन्ट जायाखै जोंनि अर्डारानो सोलिगासिनो दा आरो जोंनि सटआ भेरि माने थाबैनो फैगासिनो दं
बिसोर सेक्रेटआव दंगासिनो दाबो रिभिल खालामाखै माने सोर माहाय मा खालामगोन बेखौ जेबो रिभिल खालामाखै ओमफ्राय दा बिसोरनि खामानि होबोनाय बै वानाव खामानि होबोनाया सोलिगासिनो दं आरोखि दा अपारेसना बिनि सोर होखाना दोननायावसो जानानै दङ नामा जोंनि अर्डारावसो जानानै दं रेसा खामानिखौनो होनला खामानि नाय खामानि हाग्रा बंग्रा खारनांगासिनो DIGबो डाइरेक्ट रिटायारमेन्ट होननानैसो मिथिदों आरोखि बिराद चिन्ता मोनसिगोन ओइ कि दावरावसो खालामफिनगासिनो एसे नायग्रा आरो नायजोबना दङ नै बिराद गोबां बे जायगाखौ मानोलै आरो बे जायगाखौ मा नाम होनो औ हा दैसांफारा मालि बिथा गोलैयो दायो अ बे हाग्रा गोजौसो ओरैहाय सेटआप माखौ ओरै बोनानै रेडि खालामहरगोन दायो एसे जायगा एरायनांगौ अननानै एराय थांबाव थाङो बयबो फैखागोन दा ओइलाय दहाय थांनो नागिरनाया ओइलाय जोंना मानसिफ्रा ओइलाय जाबायना दा मोनायाव बोरदोननि रायलायलाय बोरदोननि दा मोनायाव बोरदोननि लिंदोरा लायदो आरो दा मोनायाव जबा मिटिंखौ खोनासंनायसै मोनायाव गिर्जा दं जोंनिया आलासि दं गिर्जायाव ए दिनैहाय ए गिर्जा गनानै फैदो 9थासिम जागोन आरो दा मोनायाव फैसिन ओंखाम संहैदो दे ओइ गिर्जा जायो गिर्जा 9थासिम जायना गिर्जा गैया ओंखाम संहैखादो दा फैफिनदो खैथायाव फैनांगौ होनदों टाइम गगोन दा मोनसे बै साना खारबानो फैफिनदो बेबायदि जायगा दङ लोगोफोर बिराद गोजौ गाखोना फैबाय खर'सो आन्दा मिन्दा मोनलायलायनाय गोजौ गाखोना दङ दा खय फुट जायोथाय बियो जे नै बेवहाय टेंकआवसो दं गोजौ गाखोनानैहाय ओमफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय बे भिउसखौ नाय आरो जोंनि शुटिंनि भिउसखौहाय मोन बानायदों नै बरिया नुयो ओमफ्राय बेवहाय ओंखाम जागासिनो दं दासो मोनजादों दै ओंखामा शुटिंआ गोरलै नङा बिराद खस्थ' जागासिनो जानाया नै जादो पंकज दा लोंदोलै अनला ओंख्रि आदा ओमफ्राय जोंना नै ओंखाम खुरनायफ्रा बेहाय बिसोरबो रल दंमोन दिनैहाय बिराद मेंबाय ओइजों हनै जोंनिया बेखार मानसिफ्रा मा ड्रन नांगौरा ड्रना नाङा माथो नै गोजौआव गाखोला बेजोंनो देखायजोबनो हायो आङो ओइ जोंनि लामा बेनो नै जों बेजों थांगोन दायो बेजों थांनानै गिदिंहैगोन गय बागानानो सारिगिदिं बुंफबजोबनानै जेरैबो गय बागान ओमफ्राय बेहायथ' फरेस्टफोरनिसोसै नालाय हाग्राया बिसोर आवग्रिना लाजोबनायनि दा बेयाव हाबनो मोनलिया आरो दा मोनसे खोथा बेनो हनै जों बैयावहाय न' बानायदोंमोन मोनसे ओमफ्राय बेखौहाय फरेस्टफ्रा दानफायना गालांदों अबसे बिसोरनो खिन्थादोंमोन बिसोर मिथिखादोंमोन बेखौहाय शुटिंनि थाखायल' होननानैहाय दानफायज्लायनो नाङामोन आरो ओमफ्राय बेनि जायगायाव जों बेहाय बानायनाय जादों बेबायदि ओमफ्राय आंनि ओंखारफिननांगौआ बेनो दे नै होद आन्दा मैदा मोनहरनोलै सयथिबो आयै ओंखारलांफिननांगौ आं रिंखां मुसाहारिनो बहत हो ओइ बिरखां मोगथाङावनो साख्रि मोनबाय बायदि मोनदों नामा नोंलाय हिनजावनो हबायनो फट'आव हिनजावनो हबायनो नोंखौ मा नुदों हिनजावा मा नुदों खुथिखासैनो रा साख्रि मोनबाय होननानै बेवहायफ्रा गला नुखादों थिग दं बेद होनायसै दाबा दिनै बोराय होजोबसिगोन दिनैहाय लड खालामगासिनो दङ हालान बे होखारिस्थ नांगौसो रायला बजाखा बेद होनोसो मोननांगौ
मारे गासिनो गरसे बेखौ दो चाहिए नहीं दो चाहिए लोगोफोर दिनै मोनसे लकेसनाव दंफैबावोलायनाय ओमफ्राय ब्लगआ सानथाम सानब्रैसो जाबाय आंनिया दिनै एसे गाबोन एसे जमा खालामनो ओमफ्राय दिनैहाय फोजोबगोन ब्लगखौहाय ओरैहाय रेडि बानायगासिनो दङ बिजु हाबा जाहैगोन दा जाहैगोन बेदर जानो लुगैखाबाय आं फुंनिफ्रायनो जेबो जाखाखै दा जेबो जायाखै उदैखौ एमथि दोनखादों ओंखामखौसो बेदरजों जाफागोन दिनै आदा गावख्रुबनो लुबैयाखै गावख्रुबनाया आंना समफोरसो जासिगोन नोङोथ' साननैनि उनाव गारना फैनांदोंलै बेनोथ' जाहैबाय माबायदि मोनगासिनो दं गोसोखांबाय थानानै नोंखौ थाब थाब सिरि मोननाय बायदि मोनगासिनो दं गोसोखाङो गोसोखांनायालाय बारा मोजां उन्दुनो हायाखै दा नों साननैयावनो गारना फैनांनायनि बिराद एफा खस्थ' हाबा लानानैहायबो न'आवबो रावबो गैया नालाय दा आंना बिसिया हारसिं दं खबर लाहर आदा लादों भिडिअ कलबानो रायलायबाय थाखायो रा खोनाबाय आदा अदेसार भिडिअ कल रायलायो आंबा आं खोनाबाय आदा आंबा फाग्लायाव सुटिं खालामामोन आं बे आदाया मा साना फैखो सुटिंआ एसे जानो हायाब्रा जे फाग्ला हिनजाव गोदानखौ दोनजालाबायो आं सुटिं लानाय नङालै आंबो लाखायामोन साननैल' थानानै सुटिंआव फैयो आरो बे खानाया नै मा जाखो अबस्थाया सिनायगोन ना सिनायबावलासो दा हरा हाबैला होद सोर फैलाबाय गुन्दा फैदों होननासो खर' जानोसै बोरै थांगोन बे दा मिथिगोन थेख्लायलाबायगोनबा बिखुनजोआनो बेखौ दा सेक्रिफाइस बेफोरो सेक्रिफाइस इसोरा सिनेमायाव सेक्रिफाइस खालामदों थिगैनो दङ गावनि माबा नालाय बेनो औ दा औ रेडि जोबसै दायो चल दे फुल अन एक्सन दा दिनैहाय उराय होजोबखासिगोन गोबाङानो नेनानै थानानै दङ दासिमावहाय ओमफ्राय कमेन्टआ बिराद ओरैबायदि मानसिफोरनि मा होनो ब्लगाव कमेन्टखौ नायगासिनो दं आरो ओमफ्राय जोंनिया सुकबिरखौहाय सोंगासिनो दं बे दंना गैया जोंबो मिथिया दा मिथिया जोंबो खिन्थायाखै दिनैफोरा जोंखौबो गाहारलागासिनो दा बेबायदि ओमफ्राय ओरैहाय एक्सनखौ नुसिगोन दिनैहाय नेनानै थादो साजायनाय आदानि हाबा सिथ्लायाव जोंखौ माथो दोनथ'नाय आदानि हाबा सिथ्लायाव मा एसे समायना रमायना गाखालियो मानसिया मा फिल्म फिल्म खालामबाय बलाय होद फिल्म फिल्म दिसथाब जेरावबो ओमफ्राय नोंनिया जों गामियाव ओंखाम जाफैनायाव लाथ'रलाबायनो मोनो नालाय नोङो लाथ'ना था आफगानिस्ताननि दानि इजराइलनि माबाखौ नायबाय दाथ' नों आजिखालिथ' एयार स्ट्राइक जोबखा एफा गुवार गुदुङाव सिदा खालामबावदों एफा गुवार गुदुङाव सिदा खालामबावदों चाइनाजों मगलाव दङ नै
जाम्बा नङाबा ओइ जों रुनाय कबिखौ सोर जादों ओरैनो नायग्राफोर जादों गोथाव जादों बेवहाय गरमा जानानै सिरि थाबाय गाव जायाखै बायदिल' दहन लुबैखुमाबाय थाखादों जायगा सोलायनोसै